Hi everyone, खुलुमहरनाय थाबाय बयखौबो लोगोसे आंनि रिंहाब बड' चेनेलनिफ्राय सानफ्रामबोनि बायदि गासैखौबो फिन आरो खनसेबाव गोथार गोसोजों बरायनानै लालायबाय। थ' आङो दिनैहाय नै सोरनिबा न' बोराइयाव ब्लग खालामना फैदों। एकदम बादामालि खालायनाय, फिनिशिं होनो मोनाखै, जेबो होनो मोनाखै। नायब्लानो जाबाय आरोना। बेफोरबायदि जायगायाव आङो ब्लग खालामना फैदों। नायबाय थाबा जायगा दाबसेखौनो नायबाय थाबा बरिं मोनोना, बे हिसाबै आं दिनैहाय बे जायगायाव ब्लग हिसाबै भिडिअ खालामफैनाय जाहैबाय। थ' आङो बे ब्लगनि गेजेरजोंनो माखासे नोंथांमोनजों डिसकास खालामनांगौ एसे एनै बाथ्रा दङ होननानै आं सानदों। बेखौ लानानैनो आङो दिनैहाय बाव ब्लग खालामना फैनाय जाहैबाय। रावबो गैया, ओमफ्राय सिरिबा हारसिङै आरो केमेराजों रायलायनायल'बा एसे इन्टारेस्टसिनबो जासिनलायलाङो नालाय। थ' इउटुबार हिसाबै आङो रावनिबो एगेन्सै आं बाथ्रा बुंनो सानाखै। लोगोसे जोंनावथ' बड'लेण्ड हालामाव सनानि बड'लेण्ड होननानै जोङो बुङोमोन सिगां, खिन्थु दा अरनि बड'लेण्ड जानो थांगासिनो दं। थ' बे सनानि बड'लेण्ड होननांगौ ना अरनि बड'लेण्ड होननांगौ, जिखुनु जाया मोननैनि गेजेराव मोनसे रायजोफोर। दा आङो बावहाय नोंथांमोनजोंहाय बे बाथ्राफोरखौनो ससियेल मिडियायाव नुनायजों जाबजों थानो हायाखै। ओमफ्राय बेखौनो एसे जावलिबावनो सानदों आरो नोंसोरजों डिसकास खालामनो सानदों। थ' चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा भिडिअखौ नायनानै ओरैनो दागालां, साबस्क्राइब खालामना होलांदो। ओमफ्राय बेल आइकनखौ अलाव होनानै ला, थुनानै जे सानफ्रामबो आंनि भिडिअ हगारनायखौ नोंथाङा नुनाय बायदि। एक्सुवेलि भिडिअ लाबोनाया बेनो रायजोफोर, नोंथांमोनाबो नुखाबाय ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो दं। बेफोरखौ भाइराल खालामनायाबो स्रासै आरोना। आंथ' ओंखायनो भिडिअ क्लिपखौ होला। जा जालांबाय। दानि देरफुनाय गथ'फोरनि थाखाय बे फार्स्ट टाइम बेफोरबायदि जानाय जाहैबाय आरोखि ना। जोंबो नुफेराखैमोन बेफोरबायदि जानाय, नुदोंब्लाबो इसिग्राब ध्यान गैयामोन। सिगांनि समावथ' भटबो होनो मोनाखै नालाय, ओमफ्राय बेफोरखौ ध्यान खालामनाय जायाखिसै। खिन्थु दिनैनि बेलायाव जों गोदान भट होनो मोननायखाय जोंनि बेलायाव जों गोदान जानाय बायदि मोनो आरो बेफोरखौ ना। ओमफ्राय भटआ दिनैनि गोदान नङा एक्सुवेलि। ओमफ्राय आङो बोसोरबासो जाबायदां भट होनो मोननाया, भट होजेननायनिफ्राय दिनैसिमाव। थ' आंनि बुंनांगौआ बेनो, MP इलेक्सनावनो बेबायदि जादोंब्ला आरो फैगासिनो दं जोंना इलेक्सना, मेन इलेक्सन जायखौ जोङो गोदान सरकार बानायहरनोबो हायो, गोजाम सरकारखौबो दोनफिननो हायो। बेनो फैगासिनो दं। दिनै एसेबां मोजां सनानि बड'लेण्डआनो अरनि बड'लेण्ड जानो थांगासिनो दं जोंनिया। ओरैबायदि गावजों गावनो बर'जों बर' साफ्रोमबो रायजोआ बेफोरबायदि जाजानो बायो, बेखौ आं डाइरेक्ट मिथिगौ। नाथाय समाज फोसाबनो सोर ओंखारग्रा दंबावो दालाय? समाजखौ फोसाबनो रावबो ओंखारग्रा गैया। दिनै आङो आंनि चेनेलनि थ्रुयै आं बेखौनो नोंथांमोनजों डिसकास खालामगोन। आंबो आंनि धोरोमनिफ्राय आं बेबायदि खामानिखौ जाजानो बादों। दिनै सासे मानसिनिफ्राय भट आदाय खालामनांगौब्ला, सासे मानसिनि बुंनायखौ जुदि खुगानि रावखौ बन्द' खालामनांगौब्ला, हयथ' बे बुंग्रायाबो बर', ओमफ्राय मावग्रायाबो बर', एखे रावानो, एखे थैयानो, एखे जाथियानो, एखे हारियानो। थ' बेफोरबायदिथ' जानो नाङामोन हिसाबाव। ओमफ्राय बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि जायोबा। गावनिनो बिदा फंबाय, बाय बाहागि, जाथि खुरमा जालायजोबनाय, हयथ' बे मानसिखौ जाय एटेक खालामदों बे मानसियाबो नोङो संजोबोब्ला आरोखि ना, जाथि खुरमाखौ संजोबोब्ला, बाय बाहागि, आबै आबौ गासैखौबो A to Z संजोबोब्ला बेनिबो जाथि जाहैगोन। नोंथाङा संनानै नाय, जाथि जाहैगोन। बर' ना हारसा बेखौ आं मिथिया सोर एटेक खालामदों। दिनै आङो ससियेल मिडियायाव नुदों, UPPL नाबो जोंनि नङा होनदों, एबसुनिबो जोंनि नङा होनदों, BPF नाबो जोंनि नङा होनदों। थ' मथा मथि सोरबा हारसा जाथिसोदां एटेक खालामग्राया। ओंखायनो बयबो पार्टिया सिखार जायाखै आरो आंनि नङा होननानै। नाथाय बर'ब्ला नोंथाङा संनानै नाय, नों जायखौ एटेक खालामदों बेबो बर'आनो, हयथ' नोंनि बिदाबो जानो हागौ, फंबायबो जानो हागौ, जाथिखौ सङोब्ला आरोना। ओमफ्राय भटखौ लानानै जोंनि सनानि बड'लेण्डखौ अरनि बड'लेण्ड खालामनो थांगासिनो दं माखासे
बर' रायजो राजाफ्रा दिनै गोबां रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नुदों। सोरबाया बिराद गाज्रि रावजों सोंखारिदों, ओरैनो गावजों गाव रायलायनानै सोरबाया जोबोद दुखु मोनदों आरो सोरबाया माने मोजां राव बुङाखै, बेफोरबायदि जानानै दङ। थारमाने बिराद समस्या। एक्सुवेलि बेबादिया जानो नाङामोन, ओमफ्राय चलो जाबाय, दाथ' जोबनानै थांबाय भटआ। ओमफ्राय नेक्स्ट फैगोन भटआव जोंना बेफोरबायदि जायैनि, बेफोरबायदि दाजाथों जों आसा खालामो। बेफोरबायदि जायैया जोबोद मोजां। माने भटनि जुनै सरकाराथ' नोङो समनि गेजेराव बै सालायगोन, समनि गेजेराव बै सालायगोन नालाय, बेखौथ' नोङो सोरबा 100 जनजों सोरबा 200 जनजों नोङो स्ट्राइक खालामनानै नोङो बेखौ केन्सेल खालामनो हाया। आरो नोङो सोरबा 200 जना 150 जना दादागिरि खालामनानैब्लाबो नोङो दस्रा सरकार खालामनो हाया। बे सारा समग्र रायजो राजायासो माने बे सरकारखौ दिखांहरगोन नालाय, बे रायजो राजाफोरनि सायावसो थाबाय। दिनै जोङो पावाराव दं होननानैबो जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाया। रायजो राजा दङ, जाय सोरखौ मोजां मोनदों बेनो माने भटखौ होनो हानायनि हाक दङ, गोहो दङ। बे हिसाबै बयबो रायजो राजाया गावबा गाव लिडारफोरखौ गाव जेखौ मोजां मोनो बेखौ सायख'नानै दैथायहरबाय। जेब्ला रिजाल्टनि उनाव जोङो नुगोन सोर देरहायो सोर जेनो। खिन्थु एक्सुवेलि मोनसे बाथ्राया बेल'नो, जोंना एसेग्राब मोजां काउन्सिल, दिनैहाय काउन्सिलनि सिङाव जा जानानै दङ जाथों, जोङो बेखौ नांजाया। माने बेखौ माने फोसाबग्रा फाहामग्राबो डाक्टारबो दं, अजाबो दं नालाय, जोङो जाम्बा जाम्बि हिसाबै, रायजो राजा हिसाबै जोंना काउन्सिला बड'लेण्डआ, जों रायजो राजा जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरनि थाखाय सनानि बड'लेण्ड जोङो सानो। दा सनानि बिटिसि, सनानि काउन्सिल, सनानि बड'लेण्ड होननानै जोङो सिगांनिफ्रायनो आबै आबौमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनाबोदों, बुंबोदों, खोनाबोदों। दा बयबो जे बे बड'लेण्डखौ सनानि बड'लेण्ड होननानै जोङो सानो। दा बे सनानि बड'लेण्डनि जायगायाव जे अरनि बड'लेण्ड जोङो दाजाथों, जों बेखौ हास्थायो। थ' रायजोफोर, आरो आं मोनसे आपडेट नोंथांमोननो होनो थांगासिनो दंबावो। जे आपडेटआनो जाहैबाय माने दाखालिसो मैयासो जोंना भटआ जानानै थांबाय। भट जानानै थांनायाव सोरबा सोरबा ओरैबायदि माने दंसै दा जोंनिहा, माने बुंनो थाङोबा स्मार्टआ बारा जाबाय आरो बर'नि गेजेरावबो गोरों गोराया बारा जाबाय। माने सोरबा स्मार्टबो दं, सोरबा अभार स्मार्टबो दं। बे जाय अभार स्मार्ट बेथ' नोङो गाब्र'खायोआनो जाहैबाय। बेफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय आंनि बुंनो साननाया बेनो, जेनेबा भट होनानै गावनि भटखौ, जेनेबा गावनि आखाइखौ, गावनि आसिखौ सोरनो भट होदों, जायनाव थुदों, जेनेबा नांगाल बा नांगाल, ट्रेक्टर बा ट्रेक्टर, बिबार बा बिबार, आखाइ बा आखाइ, नै बेफोरबायदियाव सोरबा सोरबा जाय जेखौ मोजां मोनो बेहाय थुबाय। थुनानै माने भिडिअ खालामनानै लायो, भिडिअ खालामो, फट' खेबो, ओमफ्राय माने फेसबुकाव भाइराल खालामनानै लायो आरोना। नोंथांमोनहा मिथिगौ, नोंथाङाबो मावदों जानो हागौ बेफोरबायदि। नाथाय नोंथाङा जुदि मावदोंब्ला, नोंथाङा जुदि बेबायदि खेबनानै लादोंब्ला लादो थिगैनो, नाथाय नोंथाङा भाइराल खालामनानै दाला प्लिज, नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ। आं बुङो, जुदि नोंथाङा नोंनि बेफोरबायदि भिडिअ खालामनायखौ जुदि नोंथाङा भाइराल खालामनानै लाबायब्ला नोंथाङा निस्सय माने खैफोदाव गोग्लैनो हागौ। थ' आङो बेखौनो बादा होदों, नोंथांमोनहा जुदि खेबनानै लाबायबा लादो, बे नोंथांनि इस्सा। नाथाय नोंथांनि मबाइलावनो नोंथाङा ला, नोंथाङा बे बुस्थुखौ दिनैनि बेलायाव बे बुस्थुखौ भाइराल खालामनानै दाला प्लिज। आङो आंनि तरफनिफ्राय बेखौ खावलायहरनाय थाबाय। मानोना जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट जे मा होनो प्रसासननिफ्राय बे बुस्थुआ माने इनकुवायरि जानो थांगासिनो दं। सोर माने गावबा गावनि फेसबुक पेजआवहाय गावबा गाव सोरबा माने पस्ट होदलादों, भाइराल खालामनानै लादोंना, नै बेफोर बुस्थुआ माने इनकुवायरि जागासिनो दं। आरो जेसेबांनाखि भटआव दाखालिफोर माने गासिबो जेनाखि एक्सन खामानि जाबाय, बेफोरो नोंथांमोनहा ओरैनो थांगोन दा सान, बेफोर गासिबो माने प्रसासना बेफोरखौ आखायाव लाजोबगोन। दा आंनि बुंनो साननाया बेनो, प्रसासननि आखायाव थांजोबगोनखाय आङो माने बे बाथ्राखौल' बुंनो सानदों आरोना। बर'जों बर' दा दावराव जाबाय, सरकाराव थानायाबो दावराव जाबाय, पावार गोनांफ्राबो दावराव खालामबाय, पावार गैयैफ्राबो दावराव खालामबाय। नाथाय लिडारफ्राथ' लिडारफोर, दिनै जों गाहाय लेभेलाव थानानैल' जोंनि एकदम माने थैस' थांस' बायदि जोङो खालामनानै लायो राजनितिखौ। माने उदै बुंजासे सोनानै लायो आरोना राजनितिखौ। सोरबा सेरखम मानसि दं, माने राजनिति गाफेरै मानसिफ्रानो बेफोरबायदि
माने बुजिया राजनितिकआ खिन्थु दिनैनि गाबोननिल' ओमफ्राय माने आङो बेहाय सासे मानसिजों माने खोथाथे खोथा आङो एग्जाम्पल होबाय आङो बाव BPFनिजों आङो खोथाथे खोथा आं UPPLनि जानो आं BPFनिजों दावराव जाबाय थाब्ला नों बाव दावराव जाबाय था सैमा बुन्दानि जाम्बासि जानो ओमफ्राय हरैहाय मालाय लिडारफोरजों लिडारफोर मालाय बिसोरो एक्सट्रा बिसोरनाव माबा मोनसे नोङो आरो नोंसोरो नुखाबायबो माने लिडारफोरजों लिडारफोर माबायदि बिसोरथ' मोजां गाज्रिबो रायलाया मोजांनि बागै नोङो गाज्रि फंसेबो बिसोरजों लोगो मोनबा रायलायनायबो नुनाय नङा ओरैबायदि माने बिसोर मिलायलायो माने बिसोरो बुंजाले आरोखि ना ओमफ्राय आङो बेखौल' बुंनो सानदों नोंथांमोना जुदि फेसबुक पेजआवहाय बेफोर बुस्थुखौ भाइराल खालामनानै दाला अननानै गुबुन जाथिया जों बर' जाथिखौ हाजार पावाराव थानाय मानसियानो जा पावाराव गैयै मानसियानो जा अराय समबो माने बिसोरो खखा सानाय बायदि जमनानै थाबाय थायो माबा मोनसे दाय मोनगौबा नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ थ' बेनो रायजोफोर आङो गले गले बुङो नोंथाङा जुदि फट' खेबनानै लादोंबा बेफोरखौ नोङो पस्ट दाखालाम गावनि फेसबुक पेजआवहाय भाइराल जागोन भाइराल जाबा खिन्थु नोङो हमजागोन मानोना इनकुवायरि जानो थांगासिनो दं बे बुस्थुआ ओमफ्राय बेनो आङो लास्टआवहाय बुंबाय माने जोंनि सनानि बड'लेण्डखौ नोंथांमोनहाबो बयबो सिन्था धारना खालाम बाव नोंसोरल' जाय दादागिरि खालामदों बे मानसियाल' माने बड'लेण्डआव थाया सोरबा बन बोनानै जाग्रा सोरबा माने खामला मावनानै जाग्रा सोरबा मेगन खाना आथिं लेंग्रा गासैबो बर' जाथियानो बे सनानि बड'लेण्डआव थायोखाय माने सनानि बड'लेण्डखौ बेफोरबादि अरनि बड'लेण्ड खालामनो सानोब्ला माने जोंनाव बयनावबो गोसोआव गाबखांनाय फैयो दुखु फैयो थ' आंना बेनो बुंनो साननाया गासैबो माने देग्लाय जानानै थांबाय बेफोर बुस्थुखौ बयबो भाइरालबो दाखालामलायसै जेबो दाखालामलायसै माने भाइराल खालामबाय थाबानो बे बुस्थुआ एरलांबाय थायो नालाय थ' बे बुस्थुखौ भाइरालबो खालामनांला जेबो खालामनांला जाबाय जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट फैगौ इलेक्सनावल' जोंना माने सान्थि भाबै जोङो भटखौ होगोन बयनोबो जायखौ मोजां मोनो थ' रायजोफोर बेनो आङो दिनैहाय इउटुबार जानानै रावनिबो माने पार्टिनि हया आं हेंथा बुंनो साना सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा कंग्रेस सोरबा BJP आङो रावनिबो सोमोन्दै माने आङो एगेन्स्ट बा आङो मा होनो बिदिखौ हेंथा आङो बाथ्रा बुंनो सानाखै आरो बुङाखै दिनै आङो जास्ट माने जोंनि बड'लेण्डआव जे समस्या जादों आं बेखौसो नोंथांमोनजों दसेब्लाबो एसेब्लाबो गुसुंब्लाबो आङो शेयार खालामबाय डिसकास खालामबाय थ' लास्टआव आङो बुंनो साननाया बेनो जुदि चेनेलाव गोजामब्ला चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे बेल आइकनाव थुनानै अलाव होनानै लादो थ' रायजोफोर थेंक इउ बाय बाय